उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम गागि फोसाव आइजो आरो लाइमोन आफाद लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों सुबुं सांग्रांथि मेल खुंदों। उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानाय, गोग्गो सोलोंथाइ गायसननाय, ड्राग्स आरो फेग्रा मुवा बाहायनायखौ होबथानाय आरो गोग्गो समाज दानाय आयदानि सायाव सांग्रांथि मेल। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम गागि फोसाव आइजो आरो लाइमोन आफाद लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि हेफाजाबजों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय काजियामाटी लोखि फुजा मन्दिरनि जौस्राङाव सानसेनि हाबाफारिजों सांग्रांथि मेलखौ लायो। बे सांग्रांथि मेलाव गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं डक्टर अजित बर' आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो बाहागो लाफैनानै गोग्गो समाज दानायाव समाजा माबायदि बिफाव लानांगोन, गाव गावनि फिसाफोरखौ गोग्गो लामा लाहोनो हागोन, दिनैनि लाइमोनफोरा बबे लामाजों थाङोब्ला जाफुंसार जानो हागोन बेनि सायाव गेबेङै फोरमायथियो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लाफैबावो मिरु दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गाहाय फोसावगिरि मुस्रि मनरन्जन ब्रह्म बिथाङा। बे सांग्रांथि मेलाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गोबां बिथांमोना बाहागो लाफैनायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जालाङो। उदालगुरि जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो लोगोसे गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि गासै बिबानगिरि बिथांमोन दिनै नैबे काजियामाटी हालामनि जि लोखि मन्दिरनि जि लांगोना बेवहाय मोनसे मोजां हाबाफारि लादों आरो बेनो जाबाय सांग्रांथि मेल आरो बे जाबाय उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो ड्राग्स बाहायनायखौ होबथानाय बेनि हेंथायै। दा बे हाबाफारिया थारैनो एकदम नांथारगौ जानानै फैदों जोंनो, मानोना जोंनि समाजाव दिनैबो उन्दै बैसोआव हाबा लानाय बे जि मोनसे समाजारि जेंना बेयो जानानै दंबाय थायो आरो लोगोसे ड्राग्स जेनोखि बाहायनाय बे ड्राग्स बाहायनाया खिन्थु बारानिफ्राय बारा जालांबाय थादों। दा आसाम सरकारा नैबे उन्दै बैसोआव हाबा लानायखौ होबथानायनि माखासे हाबाफारि लादों आरो आं दिनै बुंगोन बर' थुनलाइ आफादनि जानानै बिथांनि बा आसाम सरकारनि जि हाबाफारि बे जोबोद मोजां जादों। सरकारा बे बिथिङाव खामानि मावनांगौ, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानांगौ जाहाथे उन्दै बैसोनि हिन्जावसा हौवासाया हाबा लानो आरो लोगोसे ड्राग्स जेनोखि ड्राग्स बाहायनायखौबो जोङो हानायमानि होबथानांगौ, सरकारखौ जोङो सहाय खालामनांगौ आरो जोङो गाहायै जेनोखि जौ जुवा आरो लोगोसे माखासे गाज्रि बेसादफोर दं बेखौ बाहायनायनिफ्राय जाहाथे जों बेखौ गोजानाव थायो, जोंनि लाइमोनफोरखौ जों गोजानाव दोननो हायो, बेनि थाखाय जों खामानि मावनांगौ। आरो बे खामानि मावनायाव जोंहा अकल ब्रह्म धोरोम फोसाव आफाद बिथांमोनाल' मावनाङा, समाजनि गासैबो धोरोमारि आफादानो मावनांगौ, समाजनि गासैबो माहारि आफादफ्रानो बे बिथिङाव खामानि मावनांगौ। अब्लासो जों खिन्थु मोजां समाज मोननो हागोन, मोजां समाज जों दानो हागोन। गोग्गो समाज दानो थांनायावथ' जों गाहायावनो मोनसे जोङो माबाखौ नुहुरो, जि मावनो गोनाङा जाबाय धोरोमारि आफादफ्रा थायो। आं गिबियावनो बुङो जोंहा गोबां माहारि आफादफोर दङ, खिन्थु माहारि आफादफोरनि सायाव थागोन धोरोमारि आफादफ्रा समाज दानायनि बेलायाव। आरो समाज दानायनि बेलायाव बिथांमोननि जि मेसेज, धोरोमगुरुफोरनि जि रादाब, जि मेसेज बिथांमोना होगोन बेखौ समाजनि मानसिफ्रा मानियो। बेखायनो आं समाजारि जि मोनसे मोजां आबहावा दानायनि बिथिङाव जोंनि माहारि आफादफोरनि सायाव सिगाङाव आं दोनगोन धोरोमारि आफादफोरखौ। आरो बेखायनो धोरोमारि आफादफ्रा मैखोम बिफाव लानानै बे बिथिङाव खामानि मावनांगौ। बैसागुआथ' जोंनिनो फोरबो, बर'फोरनिनो फोरबो आरो जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो बे आसामा जिहेतु जोंनिखामोन नालाय, जोंखौ नुनानैनो दिनै गोबाङा जोंनि बैसागुखौ लाना थांबाय। दा जोङो बे बैसागुखौ साबसिननिफ्राय हामसिन जों खालामनांगौ जाहाथे बे बैसागुआ बुहुमनां जायो, ग्लबेलाइज जायो। दिनै जोंनि आसाम सरकारखौ जों साबायखर बावगोन जे बिथांमोना 11,000 जोंनि बैसागु सिख्लाफोरखौ लानानै बैसागु मोसानायखौ दिन्थिगोन, बे जोबोद बाख्नायथाव जादों। आरो बेबायदिनो जोङो बुहुमनो जोङो दिन्थिनो हानांगौ, जों दिन्थिनो नाजानांगौ। बेयो जोंनि थाखाय जोबोद गिथावथाव। आं दहाय आंनि बिबुंथियाव बुंदों जे जोंनि समाजनि जेनाखि लाइमोनफोर, बिसेसकै हौवासाफोर, हिन्जावसाफोरनि बेलायाव आं बारा बुंनो लुबैया, हिन्जावसाफ्रा बे बिथिङाव बारा गैया, नाथाय हौवासाफ्रा बे बिथिङाव जोबोद बारा जाबाय। दा बेखौ जोङो बैसागु होननानै जोङो बांद्राय हगारसारनाया थिग नङा। जोंनि समाजारि आफादफ्रा बेवहाय नोजोर होनांगोन, जोंनि समाजनि धोरोमारि आफादफ्रा बेवहाय नोजोर होनांगोन, जोंनि आइ आफाया बेवहाय नोजोर होनांगोन जाहाथे
जोंनि लाइमोनफ्रा उन्दै बैसोनि हौवासाफ्रा बे बिथिङाव बांद्राय माने हाबसोनो हाया सिखान्थि लोरबां जानाय माने बेखौ आसलथे दिनैनि दिनाव जों बे जायखौ बुंदों माने बुहुमनां बिस्वनि मोनसे गिलु बालु जेंनाया जाबाय जोंदि टेक्न'लजि बाहायदों जोंनि मबाइल बाहायदों बे मबाइलफ्रानो दिनै जोंनि समाजखौ बुंनो थाङोब्ला थेर बेथेर खालामनो नागिरदों आरो बे मबाइला समाजनि बेंखनाव थाया मबाइला दिनै जोंनि पार्ट एन्ड पार्सेल बुंनो थाङोब्ला खिन्थु बेखौ जों बाहायनो रोङाब्ला जोंखौ बे मन'जोबगोन दिनै जोंनि लाइमोनफ्रा बे मबाइलजोंनो मन' जादों बेखायनो बे बिथिङाव जोंनि आइ आफाया एसे साननांगोन जे जों सोरनो मबाइल होनांगौ सोरनो मबाइल होनाङा बेखौ जों एसे सांग्रां जानांगोन खहा दङ बहाय मुलाम्फाबो दङ खहाबो दङ आं दहायनो बुंखादों जे मबाइलखौ बाहायनो रोङाब्ला मबाइलानो जोंखौ मन'जोबगोन जुदि जों बाहायनो रोङाब्ला आरो बाहायनो रोङोब्ला मबाइला जोंनि थाखाय जोबोद मोजां जेरै साइन्स होननानै बुङोबा मोननै थायो बिगियाना मोजां आरो गाज्रि मोननैबो थायो थिग बिदिनो मबाइलाबो बिगियाननि मोनसे बिहोमा बेखौ जुदि जों मोजां बाहायनोबा मोजां जागोन आरो गाज्रि बाहायनो जुदि जायोब्ला बे गाज्रि जागोन दा जोंनि फरायसालिफ्राव अनलाइननि क्लासनि बाथ्रा बुंनाय बेफोरो मोजां बेखौ जों मोजां होननानै हमना लानांगोन जोङो मबाइलखौ जों बाहायनाङा होननानै बुंनो हाया नाथाय बियो बाहायनायनि सायाव सोनारगोन गोबां फरायसाफोर फिसाफ्रा जेखौ बियो बेखौ बिनाय माने होबाथ' बिदि जागोन जेंना फैगोन ओंखायनो आं दहायनो बुंखादों बिथिङाव जे जोंनि समाजनि गेजेराव धोरोमारि आफादफ्रा धोरोमारि बोसोननि गेजेरजों फरायसाफोरनि गोसोआव जुदि सोना होनो हायोबा माखासे गियानखौ बेबायदि जेंनाया फैनाय नङा आरो बेखायनो आं दिनै जोबोद मोजां मोनदों जे जोंनि बेवहाय ब्रह्म धोरोमनि दैदेननायाव गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि ट्रास्टनि दैदेननायनि गेजेरजों एसे मोजां हाबाफारि लादों बेनि गेजेरजों मेसेजखौ जों होनांगोन जे फरायसाफ्रा दायथ' दङ समाज दानायाव न'खर दानायाव जोंनि हादरखौ दानायाव जोंनि रायजोखौ दानायाव आरो बेखौ जुदि जोङो सोनानो हायोब्ला आं सानो बे जेंनाया फैनाय नङा फरायसालिफ्रा मोजां जायो अब्ला जों जोबोद गोजोनो आरो आं सासे फोरोंगिरि हिसाबै हिसाबै आंनि मिजिंआ बे जोंनि गथ'फ्रा मोजां जानांगौ आरो साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां जानांगौ जोंनि नुनायाव आंनि नुनायाव बेवहाय जोंनि बिमा बिफा गार्जेनफोरनिबो आरो जोंनि समाजनि माखासे आरो गुरुदेब कालिचरन ट्रास्ट जथायै आसारखान्थि सांग्रांथि मेल खालामदों बेफोराव आरो बेनि गोहोम आयदायानो खोख्लैदों होननानै जाहैबाय आं सानो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो मानो होननानै बुङोब्ला जानाय जोंनि ओरैबायदि जोंनि जोंनि समाजाव जोबोरै सांग्रांथिनि गोनांथि दङ न'खर दङ मानो दासिमबो होननानै बुङोबा खायफा लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जुमाय लोंबाय गावनि थानाय न'खराव दावराव दावसि खालामबाय थानाय बेनिफ्राय बिसि आनज्रायदों फिसायजों नांलायबाय थानाय बेनिफ्राय एसे लोरिदों बुग्लुं दा बुसि बेनिखायनो जोङो खालामनाय जाहाथे नैबेफोरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ खान्थिफोरा मोजां माने लामा दिन्थिनो बेफोरबायदि हायो गाज्रि अगेन लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा समाजारि जाहाथे बेरेखा मोजां खामानि मावनो बे हायो हाबाफोरा जोंनि मोजां फरायनो समाजाव हायो बा जों जोंनि दिनै गामि बेखौनो ओनसोलफोराव दासिमबो जोबनानै थाङाखै बे सांग्रांथि मेलाव गोबां फालियो लाइमोनफोरखौ लाइमोननिफ्राय लाइमोन आरो सेंग्रा गोबां सिख्लाया फालिगोन उन्दै बैसोआव आंबो हाबा सासे जागोन आबुंनिबो आं मेगन वार्कार जागोन बेयाव बिसोर मेगन ब्रह्म थासेयावबो धोरोमनिबो खारबोगोन आङो बेनिखायनो बिबानगिरि इसोरा हिसाबै जिहेतु आंबो जोंनो सासे मेगन बर' होदों आइजो उन्दै बैसोआव बेखौ जों आंबो मोजां खामानियाव बाहायनांगौ बे इसोरा हाबाफारियाव जोंनो आथिं नांफानानै होदों खामानि आखाइ आं होदों खामानि मेलेम मावो होदों समाज दानाय बेखौ जों मोजां खामानियाव बाहायनांगौ बेफोरबायदि आरो सोलोंथाइ जोङो गायसननाय मोनसे बायदि बाथ्राखौ बायदि जों गोथौआव लानांगोन मोजां गोसोआव लानांगोन प्रग्रामफोराव जे जोङो बाहागो लानांगौ फेग्रा मुवा थारैनो जोंनि फेग्रा मुवानि आइजोफोराबो ब्रह्म जायगायाव धोरोमनि आइजो जोङो आफादाबो जुदि बेफोरखौ गाइखेर लोङोब्ला हेफाजाब लाइमोन फेग्रा होनांगौ मुवानि जायगायाव जों आफादफोरा जुदि थालिर बेयाव आपेल सांग्रांथि बेफोरखौ जुदि मेलखौ जों लानाय जायोब्ला आरो आङो बुंनो जोंनि सानो देहाया मोजां जागोन जोंनि गुरुदेब बैसागु फैदों कालिचरन होननानै ब्रह्मआबो माबा मोनसे फोरबो फैदों होननानै जों जुदि गोदो फेग्रा मुवाखौ गोदायनो जानानै गावखौनो जोङो पेरालाइस दुलाराय खालामोब्ला ब्रह्म धोरोम जोंनि जिउआ मिनिंलेस आइजो जागोन आफादनि मेलाव माने बर' गुरुदेब आइजोफोरनो कालिचरन रोंनाय ब्रह्म नङा ट्रास्टआ जौ जोङो लोङोब्ला मा होनगोन साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन बेबायदि मानहानि हाबाफारिखौ लाबाय थानांगौ लक्ष्मीहानि आरो जोङो गसाइगावआव जोङो खुंदों काजिगामियाव बेबायदि जोङो माने खुंदों मानहानि जायो आरो आरो दिनै मा उदालगुरियाव बेखौ खुंनाय जादों माबा जोबोरै मोनसे मोजां होनबा जोङो दा साननानै नायदो बे गुरुदेब कालिचरन हाबाफारिखौ ब्रह्मआ जोङो माबायदि ट्रास्टआ सासे बै समावनो गोदान बिथांखि हिसाबै जों समाजखौ लादों माबायदि बेखौ जों फोसाबलांदोंमोन कन्टिनिउ जों खालामलांबाय जोंबो बे थागोन धोरोमनिनो दालाय आफाद हिसाबै जे उननि समफ्राव बेवहाय जाहाथे जों मोनसे गोग्गो जोंबो समाज धोरोम जों सिबिनायजों लुनो हायो लोगोसे बेखौनो जों जों मिजिंथिदों बेबायदिनि गेजेराव दानि जोङो बे जिल्ला समाव आफाद दङ कम्पिउटार नायनाय आनसलिक मबाइल आफाद दङ नायनाय गामि बेनिफ्राय आफाद रावखौ दङ बादा होनो हानाय नङा दा जोङो दा खोथाया बेसो जाहैबाय जोङो लामा गामि दिन्थिनांगोन आफादनानो जेब्लायबो मबाइल सांग्रां लायोब्ला बांसिन जानांगोन मबाइलाव जों मा नायनांगौ गामि गामि जोङो बेखौ जों लामा दिन्थिनो जुमाय हानांगोन फाननाय जुमाय संनाय मबाइलाव जुमाय लोंनायखौ आइजोफ्रा प्रिथिबियानो दङ गिबियावनो जोङो गारनांगोन मबाइलाव इडुकेसन बेयो दङ आंनि खावलायनाय दा जोङो लामा नाथाय नुयो खिन्थानांगौ दिनैनि समाव मा जों मबाइलखौ मोजां बे बाहायनांगौ गैयाबानो हिसाबै